Sabay Dininta kaya sa tuwa. Wahati sariali nang sana maya goy bepari nang sana phaya phati bepari. Data kena langnya sini. Dali yang lain. Anglaय माथो दसे देलायाबानो थानो सुखुवा दसे आयना नायाबानो थानो हालिया Anjali, data labu pada mulai dali jeng sungjana. Abab, ma मैगं हानायावनो दैलाय लेंलाय थाब थाब हा मैगंआ ओंखाम खोलाय लांबाय हर आं मैगंखौ हानि नों पियासखौ नों आंखौ अनाना बेनिखायनो पियास जानो होदो जाहाथे आंनि मेगन मोदैया गनानै आंनि मेगना गाज्रि जायो वाव आंनि अननाया दासो बेरखांदोंना एबारनिफ्राय पियास जाबाबो मेगन मोदैया गनाय नंला नोंखोना A few moments later. माबोरै जागोनलै हिनजावजोंलाय ओंखाम जानायावबो दैलायलायो दे थाब थाब जा नों जाबाय थादो आं दसे रेस्ट लायनोसै नांगोन मा जागोनलै हिनजावजोंलाय थौ इसालाय मानसि दंना गैयालै Oh, dabla, dungna geli salai. Suara lain ulang menawali. जेबो नङा दे नुलांबालाय माथो जानोखाय Oh, dabla, no dungna geli. Oh, मानसि फैदोंलै ओइ नों सुदो नोंथां माबाफोर खबरमोन फै जिरायफै नोंनि थाखायनो आं मालाबा मानसिफोरनि सिगाङाव लाजिनांसिगोन हौवाया हिनजावनि खामानि मावनो हाया नामा मानो लाजिनांगौ मानसिफोरनिलाय खोथानांगौना खोथानाङा जाखोलै थ' हिनजावनि सिङाव सायोलै सुवादालाय साला खानसि खुरै सुलायोलै बियो खोथाबालाय माबोरै जागोन दे
नों बुजियासै हिनजाव मानसिया गासैबो खामानिखौनो मावनो हायो नाथाय सम लानानैसो नों थानायाव खामानि मावनाया गुबुन नाथाय नों गैयियाव खामानि मावनाया गुबुन जाय हौवाया हिनजावखौ अननो रोङा बिसोरो बेफोरखौ बुजिया नोंबो आंखौ अना नायनो हाया बेनि थाखायनो आं देलायना थायो ओइ जाफैलाय मा बा आथिं थिखांलायनो जोंना दं आया आथिं थिखांलाय मा जादों मा खालामनाय जादों बियो आरे नै फाग्लि आं नोंखौ बोसोरसे मोजां मोननायावबो नों बेबायदि देलायामोन थेवबो आं नोंखौ जुलि लानानै फैदों आरो नों आंखौ अना जाजानो गिदों नोंनि सुनु पाउडार देलायनाय नांलाया आंनो खालि नोंनि फंसे गोदै राव मोनब्लानो आंनि गांनाय मेंनाय उखैनाय गासिबो गोजोनग्लाय लांजोबो नाथाय गुबुन मानसिफ्रा आंखौ थोरसि लथाय सुनाय नुबा बबेबा लामा दथायाव जंखायलांगोन मा नों आंखौ जंखायजानो लुबैयो नामा ओइ आं हानाय नङालै आं हानाय नङा आंलाय नोंखौ मानो जंखायजानो लुबैनांगौ जाखो नोंनि खुसियानो आंनि खुसि आंनो दिनैनिफ्राय बेफोरबायदि देलायग्रा सुनु पाउडार जेबो नांलिया हानाय नङा थ गोसोखांदोंसोमोनलै सर खोथाना लाबा बिपदआव गोलैगोनलै हेद बोरैबा जानाय नङालै बापरे बा आंबो जि खान्था सुनांगौबा बोरै जागोनलै हेद आं इसानो निमाहा लायफिननांगोनलै जानाय नङा थांफिननांगोन आं हामबायलै बिदिबा थौ जोंहा सानैजों मिनि खुसि संसार जालांनोसै दाब्ला दङ ना न'आव नोंथां दहाय आंहा मोनसे गोरोन्थि जाबायना आं दहाय गय जाग्रा जानो फैनायाव नोंसोरनि अनलायना मालाय खानसि खुरै सुनायखौ आं नुस्लांफैदोंमोन आंखौ गाज्रि मोना दे निमाहा होदो जेबो नङा दे नोंथां नोंथांनि थाखायसो जोंहा बांसिन अनज्लायनाय जादों हायोबा नोंथांखौसो साबायखर होनांगौ हो